नैबे पटेगाव बे गामिया बड'लेण्ड सोमावसारनायजों सोमोन्दो थानाय मोनसे गामि। 1987 मायथाइनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि सोमावसारदोंमोन, बे सोमावसारनाय समाव बे गामियावबो बड'फाया फैदोंमोन, बे गामियावबो थाफैदोंमोन। आरो बै समाव जों जायनि न'आव दङ दिनै निना खादु होननाय बिथाङा बै समाव निसि फरायसा आफादनि बिथाङा आफादगिरिमोन। आरो बे समनिफ्राय बिथांमोना जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आलादा रायजो सोमावसारनाय बे सोमावसारनायखौ मदद होबोदोंमोन। दिनै बेनिखायनो बे गामिजों जिहेतु जोंनि बर'फोरनि सोमावसारनायजों मोनसे सोमोन्दो थानायखाय दानि बिटिआरनि सरकारनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मुस्रि प्रमद बर' बिथाङा आंनो मोनसे बिबान होदों जे बे गामिखौ नायनानै बे गामियाव गामिनि रायजो राजाफोरजों सावरायलायनानै बड'फानि मोनसे मुसुखा बेयाव फसंनायजों लोगोसे बड'फानि जाहाथे मोनसे गोसोखांथि मोनसे न'ब्लां कमिउनिटि हल जाहाथे लुनानै जों होनो हायो, बे बाथ्राफोरखौ सावरायलायनो थाखाय बिथाङा आंनो बिबान होदोंमोन। बे लेखायैनो आङो दिनै बे गामियाव नुजाफैनानै गामिनि रायजो राजाफोरजों सावरायलायनानै थाबैनो जाहाथे जोङो बावहाय बड'फानि मुसुखा आरो बड'फानि गोसोखांथि गंसे जाहाथे न'ब्लां जों लुनो हायो, बे आयदाफोरखौ सावरायदों। रायजो राजाफोरहाबो जेबो अजद गैया, बिथांमोना लुबैदोंसो जाहाथे बड'फानि मुंखौ बे गामियावबो मोनसे गोजोरथियै लाखिनो हायो, जाहाथे गोदान जेनेरेसनफ्राबो जाहाथे मिथियो बर'फोरजों बे गामिजों बड'फानि मुंखौ बे गामियावबो मोनसे गोजोरथियै लाखिनो हायो, जाहाथे गोदान जेनेरेसनफ्राबो जाहाथे मिथियो बर'फोरजों बे गामिजों मोनसे सोमोन्दो दङमोन बा बिथांमोननिबो एसे कन्ट्रिबिउसन दङ जोंनि सोमावसारनायाव। बेबायदि बाथ्राखौ जाहाथे गोदान जेनेरेसनाबो मिथियो बेखौ बिथांमोना लुबैदों। जोबोद गोजोननाय मोन्दों बे गामियाव नुजाफैनानै। सोरगिदिं गंथाम गामि दं होननानै जों मिथिनो मोन्दों आरो बे गंथाम गामिनि गेजेरावनो बिथांमोनहा आथिखालाव गंसे गावसोर लुनाय मोनसे कमिउनिटि हल दङ, जेराव गुबुन गुबुन मेल मिथिं जायो, सरकारनि मेल मिथिंबो जाफैयो। बिथांमोननि कनस्टिटुवेन्सिनि गोबां मेल मिथिङानो बे गामियाव जाफैयो होननानै बिथांमोना फोरमायदों। बेनिखायनो बड'फानि नामाव जुदि गंसे बेबायदि न'ब्लां कमिउनिटि हल जुदि मोनोब्ला अब्ला आरो गोबांसिन मानसिफ्रा मिथिगोन होननानै बिथांमोना फोरमायदों। जे जिहेतु कनस्टिटुवेन्सिनि गोबां मिथिङानो बाहाय जाफैयो होन्दों, अब्लाना बे गामि दरथामल' नङा, बे गामिनि अनगायैबो जिहेतु बेबायदि सरकारनि बायदिसिना हाबाफारि बा बेबायदि मिथिंफ्रा बेहाय जाफैयोब्ला अब्ला बिथांमोना मिथिनायनि मोनसे खाबु मोनगोन, बे न'आ सोरनि, सोर लुनाय, बायदिसिना बे मुसुखाया सोरनि, सोरमोन बेबायदि बाथ्राफोरखौ मिथिगोन आरो अरलांसिन लांगोन, बेखौ बिथांमोनाबो हास्थायदों। दा बेनिखायनो बे गासैबो बाथ्राफोरखौ लानानै जेब्ला फिन जों थांफिननानै क'क्राझाराव जों सावरायगोन आरो थाबैनो जाहाथे बेहाय बिथांमोननि लुबैनाय बायदि जों थाबै लुफुंनानै होनो हायो, बे आयदाफोरखौ सावरायगोन आरो गमामायैनो जाहाथे जों बेखौ लुफुंनो हायो बेनि थाखाय जोङो नाजागोन। আমিতো কোকৰাঝাৰৰ পৰা আমাৰ লৰেন MLA ছাৰে আহি পেলাই আমাক এইটো বড'ফাৰ মেমৰিত এটা মাল্টিপাৰ্পাছ কালচাৰেল হল এটা বনাই দিব লাগে বুলি সি ছাপৰ্ট কৰাটো আমি বহুত ফূৰ্তি লাগিছোঁ। আৰু উইদিন ন' টাইম জল্দিকে সেইটো আৰু কামটো আৰম্ভ কৰিব বুলি আমাৰ ৰাইজক কোৱাৰ কাৰণে আমি বহুত ফূৰ্তি লাগিছোঁ। সেইটো ইয়াৰ কিমান অফিচিয়েল প্ৰচিডিউৰ আমাৰ কৰিবলগীয়াটো আমি ADC নাৰীক আমি চব ৰাজ্য গৈ পেলাই কথা ঠিক ঠাক কৰিলোঁ, কথা পাতিলোঁ। ইয়াৰ যে ফৰ্মেলিটি, গভৰ্ণমেণ্ট ফৰ্মেলিটিটো আমি চব ডিছকাশ্যন কৰা হ'ল আৰু ইয়াত আমি লোকেল কমিটি গঠন কৰা হ'ল। বড'ফা মেমৰিয়েল মাল্টিপাৰ্পাছ কমিউনিটি হল বুলি পতে বুলি আমি কমিটি গঠন কৰা হ'ল।
সেইটোতো এতিয়া মই 62 ইয়াৰ্ছ হ'লেও এতিয়া মই 18 বছৰ নিচিনা ভাবি আছোঁ যে এতিয়া নিজক এটা মই ফিলিং কৰি আছোঁ এতিয়া দেখা নিচিনা লাগি আছোঁ তেতিয়া হাৰ্ডলি মই 37-38 ইয়াৰ্ছ আছিলোঁ এতিয়া আৰু মই 18 বুলি নিচিনা ভাবিছোঁ বহুত ফূৰ্তি লাগিছোঁ फुर्तीते मैं एतिया मोर बेमार भी नायकिया होबो बेसि फुर्ती लागिसे फोरोंगिरि मावनो गोसो जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड सेफर नेशनेल स्कुलाव गोबां फोरोंगिरिनि गोनांथि जादों बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे आखान्थि फोरोंगिरि आरो साबा आयदा फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों फोरोंगिरिफोरनि मासिखौ बिजाथिफोरनि गेजेराव आनजाद लानायनि गेजेरजों थिसननानै लानाय जागोन गाहाय फोरोंगिरि मासियाव एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिफोरा एमए एमएससी बीएड डिग्री लानाय इंराजि रोंगौथि गोनां लोगोआव 5 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै मावखांनाय रोंगौथि थानाय जानांगोन गाहाय फोरोंगिरिनि दान बान्थाखौ 14 निफ्राय 20 रोजानि गेजेराव होनाय जागोन बेजों लोगोसे विज्ञान फोरोंगिरि इंराजि आयदानि फोरोंगिरि विज्ञान आयदानि फोरोंगिरि हिन्दी आयदानि फोरोंगिरि आरो सासे हस्टेल फोरोंगिरिनि गोनांथि बेफोर आयदा फोरोंगिरिनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनोब्ला विज्ञान फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया एमएससी आरो बीएड डिग्री लानाय जाथारनांगोन बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन इंराजि आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव एमए खालामनाय आरो बीएड डिग्री लानाय जाथारनांगोन बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन विज्ञान आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया बीएससी लोगोआव बीएड डीएड डिग्री जाथारनांगोन बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन हिन्दी आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया हिन्दी आयदायाव एमए खालामनाय लोगोआव बीएड डीएड डिग्री गोनां जाथारनांगोन बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन हस्टेल फोरोंगिरि महरै बिजाथिया बीए बीएससी लानाय लोगोआव इंराजि रोंनाय जाथारनांगोन बेनि दान बान्थाखौ 8 निफ्राय 10 रोजानि गेजेराव होनाय जागोन गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो 7086283946 नम्बराव WhatsAppनि गेजेरजों गावनि बिजाथिनि फोरमानलाइखौ हरनो हागोन लोगोसे गोबां मिन्थिनो थाखाय 8473002079 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन आनजादखौ बोहैथि दाननि 30 अक्ट'बर रबिबार खालि फुंनि 10 रिंगायाव लानाय जागोन